नै लोगोफोर दिनै आं सासे नखरनि सोद्रोमा नोंसोर जाबाय आंनि आलासि नोंसोर आलासिखौ दिनै आङो सा होनानै सिबियो आंनि बिफा नोंखौ हिनजाव बानायनायनि थाखाय बे खनसेनि थाखाय निमाहा आंखौ दिनै आं भगबानखौनो थाइसे फैसा होनानै सनिबार मंगलबार खुलुमबाय थायो दिनै आं नोंखौ थाइबा होनानै खुलुमनायाव आंहा लस गैया गासै संसारनि मानसियानो जोंहाबो बुंनो हानाय हिम्मत दं किन्तु जों मानो बुंनो बे गाज्रि भाषाखौ बुंनानै जे माबा मोनसे मुलाम्फा जागोन बेथ' नङाना बे सासे सेरेब लोंग्रानि थाखाय जोंनि बे साहा लोंग्रा संसारखौ जों सेफायनो हाया खारन जोङो दिनै साहा लोंनानै गोजोन खुसि संसारखौ जालांबाय थागोन खुसिजों मिनिना खिफि गुलायलांदों खिफि गुनायजों लोगोसे आब' थैनोसै आंनि हौवाखौ आं हिजरा बानायना दोनैना लंपेन्ट गानहोयो जाङि गानहोयो आं एख' गाना दोनो आंनि बाथ्रायो दिनै नों आंखौ एसेबां मोजाङै बया फाखा गेजेराव होनसन एसे गुड मर्निं लोगोफोर जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय इनफेक्ट मैयानि भिडिअ सासे मानसिया बिराद लेथ्रायै कमेन्ट हरदो लोगोफोर आं दासो नुदो आरो इमान लेथ्रायै कमेन्ट हरनो नाङा मानसिया खुगानि जबानखौ एसे सामलायनानै बाथ्राखौ बुंनांगौ लोगोफोर बेलेग बाथ्रा बुं ओरै मानसिनि पार्टसखौ लानानै बाथ्रा बुंनो ना आं खिन्थु थरायनानैसो होगोन सलिउसनखौ मा थरायनाया मा होगोन थरना जाबाय नोंखौ बिराद जावबाय दं जाबाय दं नोंखौ जावबाय दं फैनाय जावबाय दं फै माबार फै नायफै ओइ जानाङा इयावसो नैयावसो कमेन्टआवसो रियेलाव नङा कमेन्टआवसो फैनाय रियेलाव नङा कमेन्टआवसो नै फरायफै नै फराय फराय एरर लाइट जोंबाय दं मबाइला लाइट खोमोरग्रो मा जावदो लाइट जोंबाय दं खोमोरग्रो देनाय फरायनाय मा जावदो अबे नाया मानो इलासनिया लास्टनियाबो गेजेरनाबो मा होनदो नाय फरायनानै ओइ खनसे मालायफोरखौ लंपेन्ट खान्दा गानग्रा होनना बखिसोनाया मैयान भिडिअखौ मैयान भिडिअ दा मानो बया फाखा गानदों बया फाखा मालायफोरखौ बा बिराद बखिसैमोन दा मा नुदों ओंखायनो सानै हनै बाथ्राखौ बुंनो सोलों लाजिया बेफोरबादि गियान देखायनो नोंथ' गावखौनो जोबोद मोजां देखायफ्लायो माथो दा बया फाखा हिजरा खालामखो हौवाखौ इज्जत गैयिफोर लोगोफोर बया फाखा होननाया जाबाय मानसिनि पार्टसखौ लानानै बया बुस्थुखौ लानानै फाखा होनहरदो आरो इयो ओमफ्राय दा नों मा होननो सानो इखो मा होननो सानगोन नोङो मोनबाथाय मानो होनोब्ला मालानि दिनाव मालानि संसाराव माला गोदोनिफ्राय उजिनायनि सिगांबाबो दाबाबो आं गावखौनो गुनि गियानि संस्कारी होननानै आं माब्लाबाबो लाफेराखै मिथिबाय भगबानावसो आरज बियो आं दिनै आंखौ गुनि गियानि जाथो होननानै बोर हो आफा इसोर होननानै आङो बोर बिबावोसो किन्तु आं गुनि गियानि होननानै आं रावनिबो सिगाङाव एसेबां दिन्थिनानै मावनाय दांनाय दिन्थिनानै आं रावनिबो सिगाङाव आं मोजां होननानै आं मालाबाबो लायाखै इखौ नोंहा बुंनो गोनां मा आरो आं मालानि दिनाव हाबा जानाय हिनजावा लंपेन्ट गाननो मोना हाफपेन्ट गाननो मोना होननानै माला बुंनाय माखौ होननानै बुंदो नोङो देनाय नोंनो हर नायगोन आं नोंखौ मालानि दिनाव मा नुनानै बुंखो जेनेबा नर्मेल भाबै बुंनानै होनहरनाय बा एख' नङामोन खिन्थु बया फाखा लानानै बुंनायनि कारनै जादों आंनि हौवाखौ आं हिजरा बानायना दोनैना लंपेन्ट गानहोयो जाङि गानहोयो आं एख' गाना दोनो आंनि बाथ्रायो जों सानैदो हाबा जादों जों सानैदो संसार जादों जों सानैदो आलु संख्रि फानलु बायलायलायदो इयाव नोंथ' बायनानै आंखौ जाहोफैयाखैना नोंहा इयाव बुंनो गोनां मा खोथा दङ हा मा दं नोंहा मा नाम हर नामखौ फराय नुबाय लोगोफोर माबायदि जायो बेखायनो मानसिया फाखाखौ एसे सामलायनानै सुपि ब्लग
सुपि ब्लग मा नाम 2601 एदारेट मा सुपि ब्लग इलाय सुपि ब्लग सामब्राम दिनै नों आंखो एसेबां मोजाङै बया फाखा गेजेराव होनसन एसेबां मोजाङै आंखो बुजायहरबाय जायनि थाखाय आं नोंखो गुगुरुब खुलुमनो गोसो जायो मिथिगोना मानो होनोब्ला दिनै आं भगबानखौनो थाइसे फैसा होनानै सनिबार मंगलबार खुलुमबाय थायो दिनै आं नोंखो थाइबा होनानै खुलुमनायाव आंहा लस गैया मिथिगोना नोंखो आं थाइबा फैसा होनानै खुलुमनायाव लस गैया बेफोरबायदि बेसेन गोसा कमेन्ट हरनायनि थाखाय नै लोगोफोर दिनै आं सासे न'खरनि सोद्रोमा नोंसोर जाबाय आंनि आलासि नोंसोर आलासिखौ दिनै आङो सा होनानै सिबियो नोंसोर साखौनो लोंनानै मोजां मोनो आरो आंहाबो नोंसोरनो सा होनानै गोजोननाय दं नाथाय बे सा लोंग्रानि गेजेरावनो दिनै साफा सानै जौ लोंग्रा मानसि फैयो सेरेब लोंग्रा बे सेरेब लोंग्रा मानसिनो दिनै आङो माबोरै सा लोंग्रानि गेजेराव माबोरै गेजेर आं माबोरै सेरेब एबा जौ जासिनो देसुं नोंथांमोनानो बुंनाय आरो लोगोफोर मोनसे खोथा सेरेब लोंग्रा सेरेबखौनो नागिरगोन सा लोंग्रा साखौनो नागिरगोन आरो बेफोरबायदिनो मालाबानि गेजेराव सा लोंग्राजों सेरेब लोंग्रायाबो हाबसन फैनानै सेरेबखौ लुगैबा जानाय नङा मा होनोब्ला बे सासे सेरेब लोंग्रानि थाखाय आं सेरेब जासिबा बे सेरेबखौ लोंनानै ओरैबादि गेस मोनामगोन ना जायनि थाखाय दिनै सा लोंग्रा आलासि आंनि न'खराव माब्लाबाबो फैनायानो नङा आरो बेखौ आं माब्लाबाबो जानो होआ बेयो गेरेन्टि बेनिखायनो एसे सानै हयै बाथ्राफोरखौ बुंहरबानो जाबाय लोगोफोर खासेल' नङा खासेनिल' नङा माने दङ बिदिनो बहुतता नानानता बखिहरग्रा जों माने भिडिअखौ मोजाङै नायजोबनानै बखिहरबाथाय मोजांसिन जायो मानि कारनै बेफोरबायदि मैयानि भिडिअ मानि कारनमोन आरो जों मानि सायाव भिडिअ लाबोयो मा लाबोयो मिथिखाया होमबा बेयाव बारे कमेन्ट गोदाव सोराव हरनायनि बाथ्रा गैया कारन जोङो बे सेरेब लोंग्रा आरो सा लोंग्रायाव बुजिनानै लाबानो जाबाय जोङो बे सेरेब लोंग्रानि थाखाय जोङो बिसोरनो सेरेब जासिनो हाया जों सेरेब जासिनाय लोगो लोगोनो आंनि आलासिया मालाबाबो फैनाय नङा मानो होनबाथाय जोंनि न'खराव सा लोंग्राया गोदै लोंग्राया बांसिन फैयो बेनिखायनो गोदै लोंग्राजों जोङो खुसि दङ माथारना बे आलासिया फैनायाव जोंहा जोबोर गोजोननाय दं बे सेरेब लोंग्रा आलासिया फैयाबाबो आरो फैनांगौ सेरेब लोंग्रा गेजेर फैनांगौ मालाबा थेवब्लाबो एडजास्ट बानायनांगोन एडजास्ट बानायनांगोन गेजेराव फैखननानै लोंनो सोलोंनांसिगोन माने सेरेब लोंग्राया बांसिन ना सा लोंग्राया बांसिन बिनि कम्फर्टेबलखौ नायनानै इयो निजिनो एडजास्ट खालामनांगोन बुजिनानै गाव माबानांसिगोन आरो जेनेबा दे आङो आलासि फैबाय जेला आं सेरेबखौ लासै लासै गारनानै साहाखौनो लोंनांसिगोन होननानै गाव भाबिना लानांगोन आरो मानो होनबाथाय मोनसे न'खराव फैनाय लोगोनो बहुदता नानानता आलासि फैगोन सेरेब लोंग्राया बांसिन जाखोन ना सा लोंग्राया बांसिन जाखोन नों जुदि सा लोंग्राया बांसिनबाथ' दे आं सेरेबखौथ' मोनलोंखानाय नंला आं सेरेबखौ लोंबाथ' सा लोंग्राया आंखौ बया मोनखागोन गावनि बुजिना लानायनि सायाव आंखौ बया मोनखागोन सा लोंग्राया बया मोनखागोन होननानै नोङो गावखौनो मायाव बदलायनांगोन सायाव बदलायनांसिगोन बुजिना लानांगोन सालायाव नांथ्राबाबो माने नोङो साखौ ओरैनो सुरुप लानांगोन सुरुप लानांसिगोन बेनो आरो लोगोफोर बे कारनाव निजे साननानै बुंनाया मोजां ना माथारना कारन आं सेरेब जासिनो हाथारनाय नङा आंनि आलासिया खारजोबगोन नामा आंनि आलासिया खारजोबगोन लोगोफोर मैयानि जितु आं भिडिअ दिनै गांगाथफाखौ हिन्जाव साजायनानै आंबो हौवानि रुप लानानै जेनेखुवा भिडिअ बानायदोंमोन बे भिडिअनि गेजेरजों जायफोरा दुखुआव गफबनानै दिनै आंनि भिडिअखौ नुनाय लोगो लोगोनो दिनै माने ओरैबादि खुसि जादों लोगोसेनो खुसिजों मिनिना खिफि गुलायलांदों खिफि गुनायजों लोगोसे आब' थैनोसै आं होननानै फैसारलायनाय इम'जि हरदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरखायो लोगोसेनो आं बेबायदिनो भिडिअ बानायबाय थागोन नोंथांमोनखौ खिफि गुलायनानै दिनै खिथुखौ गोज्जा खालामहोलायगोन आङो आरो बया हरग्राफोरा मा होननाय लोगोसेनो दिनै जेनेबा आंनि हौवाखौ बुंदों आरो दिनै हिजरानि महर होबाय निजिनि हौवाखौनो दिनै सनमान होनो रोङासै निजिनि हौवाखौ दिनै दख'ना गानहोनानै दिनै एसेबां लाज अपमान आरो मा बुंदों
लज्जा फोनांबाय आरो जेनेबा इफोरबायदि कमेन्ट्स हरदों सोरबा इमान लज्जा फोनांबाय आं दिनै हौवाखौ आं हौवाखौ सनमान होयो नै जाबाय दे नामा Mana deh, para sama deh, para sama deh kenapa? Angkini mah deh bipa, nengke hinjau panai nengke. Be konsen tak ini mah deh angke bipa. Lagu warna sedikit mana tension lan nga, it's for entertainment. Nama ane? Arang ikhh ang dukumna, angni gese biang angni huaka ang dini. जोंहा कर्टआव हाबा जादो जोंहा रेजिस्टार खालामलायखानाय बेयाव आंखौ माबा गानहोयो गानहोआ आंनि बाथ्रा आरो आं बस्ता गानहोना दोनो दख'ना गानहोना दोनो आरो दख'ना गाननायाव माबा मोनसे बयानो मा बे ड्रेसफोरा बेबो ड्रेस आरो बर'नि दख'नाखौ गानहोबा बुहुत मोजांसोबाव बेखौथ' आं लुङिसो गानहोबावदों मनासो गानहोबावदों आंखौ जाहाथे बियो खस्थ' मोना जेखि जाया बेखौ आं थरायनानै रुप जेने कुवा हिन्जाव मानसिया साननिफ्राय मोनासिम आं दिन्थिनो हाजोबाखै खारन जोंहा हासबेन्डआ खस्थ' मोनदों होननानै इ भिडिअ'आनो जाबाय माने लोगोफोर 24 आवार्स चेलेन्ज मोन नाथाय थाङै थुङै गेजेराव 12 घन्टाबो जायाखै 5 घन्टायाव फेलें जाबाय गाज्रि कमेन्ट हरबावदो माने गाज्रि कमेन्ट हरग्राया हरखायो खि जाग्राया खिखौनो जाखायो इखौ बुंनो खोथा गैया थेवब्लाबो जों बुंगोन मानो बुंखानांगोनानो ना माने कमेन्टफोरखौ माने प्लेनैनो जुदि ओरैनो नर्मेल भाबैनो जुदि रायहरबाबो जों एख' मोना खिन्थु गेजेरावदि ओरै गाज्रि भाखा बुंनो नाङा माबालै होननानै माबालै बे भाखाखौ बुंलायनो गोनां गैयाब्रा माबालै होनबाथाय जोंना दिमागाव कल खुलिहैयो होननायसो जागोन तालाया खुलिहैयो होननायसो जागोन माने गाज्रि भाखाखौ बुंनो नोंसोरानो खुगा दङबा जों गासै संसारनि मानसियानो जोंहाबो बुंनो हानाय हिम्मत दं किन्तु जों मानो बुंनो बे गाज्रि भाखाखौ बुंनानै जे माबा मोनसे मुलाम्फा जागोन बेथ' नङाना आरो नोंखौ आङो साबाय होनानै आं माबा मोनसे थाखा मोनगोन आरो नोङो आंनि थाखाय कमेन्ट हरदो बेयो नोंनिसो भुल मानो होनोब्ला कमेन्ट हरनानै नोंहासो आखाइया रुवायबायना ससियेल मिडियायाव हाबनाय लोगो लोगोनो माने बहुतता बाथ्रा बुंजानांगोन इखौथ' जों गासिबखौबो सहायखानांगोन खिन्थु दि ओइ माबाखौ बुंफानानै जि ओरैहाय कमेन्ट हरनांगौ इदि नङा मालाबा खिन्थु खाथियाव होनबा थुलायगोन आं थुलायखागोन जायबाबो थुलायनो हायो गावखौनो माने आंथ' जेनेबा इयाव गुनि गियानि दिन्थियाखै नों जुदि इमान गुनि गियानि दिन्थिनानै नोंसो एसेबां मोजां कमेन्ट हरदो नोंसो गावनि चरित्रखौ दिन्थिनानै लानाय जाबाय आंनिख्रुइथ' नोंसो बांसिन बया बर्तमान नोंखौ स्क्रिनाव होना होगोन आं जाबाय लोगोफोर माने बुंनाय लोगो लोगो बारलांबाय थायो ओरैनिफ्राय ओरै फैगोन गोसोआव माने जि फैगोनो बुंजोबनोथ' हाया नालाय नेक्स्ट भिडिअ नेनानै था मानो होनोब्ला धामाका भिडिअ बे सासे सेरेब लोंग्रानि थाखाय जोंनि बे साहा लोंग्रा संसारखौ जों सेफायनो हाया खारन जोङो दिनै साहा लोंनानै गोजोन खुसि संसारखौ जालांबाय थागोन बे साहा लोंग्रानि थाखाय जोङो धंख' खालामनो हाया अल द बेस्ट टेक केयार